दिनैहाय जोंहा varsity weekनि last day दिनै cultural program दङ जों बेवहाय जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारबोदों दङ जोंहा education डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारबोदों जोङो नै लाइन दङ बेयाव थाबायथ' ओरै सिगाङावहाय दङ हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि दङ सरि कमार्स डिपार्टमेन्ट यावहाय हिस्ट्रि दङ बड' दङ आरो ओरै लाइन जागासिनो दं जोंना लोगोफोर फैबावबाय बेयावहाय उनावहाय थादों इया दुइजन थाङा नैयाव दङ बटानि डिपार्टमेन्ट दं बाय'टेकनिक दङ ओरैहाय बयबो रिले जागासिनो दङ ओरै जोंनि साइडनि दङ गासिबो नै स्ल'गान होद ओइ माबायदिलै नोङो थौ ओइ जाबाय ओइ नाचिबो लागिरो बैसागु जिअल'जि डिपार्टमेन्टनि बेयो ओइ मोसाजोबनांगौ दे बयबो साउन्डआ खाथियाव फैबानो मोसानांगौ एडमिनिस्ट्रेटिभ हाउस दङ नै गासिबो ज' जाना दंफैजोबो बेखायनो To judge the culture rally, we have taken 5 different points. The first point is discipline of the department. And the second point is team spirit. And the third point is reflection of team. And the fourth point is costume or attire. And the last point is the social message that you are going to display through the cultural rally procession. So there will be total. माबाजों मिलायनाय जानांगौ बै टिमजों मिलायनाय जानांगौ Halo bro, halo, uri jagan. Long live.